रायजोफोर सेन्देलखौ थाबायनांबाय मार डेन्जार अखाना हाब्राबदो न'नि खामानि अबस्था खैगसखो जाया मोनबाय ए माथो बानायबाय दं नों न'खौ माबा लिरमारथारदों हायथ' गावदानो जादोंलायो दिनै गावदाना मोनबाय दा नै mandiroब्रा फैसा गैयियाव फैसा खान्दा आं मोनजासिनासो फैथ'ब ओमफ्राय नोंहा मा दं हा दासो फैनानै इयो अखाया जि हाखादो मा अखाया मोनहांहां ओंखाम गोदौबाय ओमफ्राय दालि संनांगौ नै दालि आलु एख' गैया भाजा एवनोबो दालि फ्रि मोननायखाय जेबो सुला गरमथारमोनबा सुनो हाया नालै मा हासुं सुनो हाया ना ए हासुंजों Darabin. Baik. Tak akan diperlu oma buri baik dia tak kau dah nonton dah no. Oh, nonton main. Vậy là sẽ đầu thay đổi đàn ha mà gì thay đổi nó đi được giả lấy đang là mà không nó tay là thành thật mình ra bét lẹ ok là học của nó mang ra thật đấy à mà ông có gì vậy posta cái bên này Kiko sebentar bab jagat. Ya ni. Lagi. Opsin fish. Sama kan anggo. Hei, gửi gần lấy mà bên này thật là li. Là xeo nó posis taka. Thầy bà cô. Set xeo thầy bà. Tham phải bà đi ra trụ ra bây giờ kìa đấy. Yêu hơn là yêu hả? Hả? Yên đâu đi không vậy? Undi begila. Anda kalin kan lep selatan. Oke an garla mate. Barotani barbai ni lega fermpai nolirnan gabaw जाबाय दासो ओंख्रि संसां आलुखौ थाइसेल' होगोन आं दानो जानो हानाय नङा गोसा होनगोन दिरुङा खेवाबा आदारखौ होनानै खेवथ'नानै दा बोलांनो हाया खेवनो हाया थां नोङो फानजागोन बोसोबायसो थागोन सारायखौ लायलाय फानगोन दैज्लां बोथोराव अमा लानायनि मजायानो आलादाखा गाइसमोन एबार मासेल' अमायानो मासेल' बायना देरबायानो
अमा दिरुंखौ सुस्राबाय अमा दिरुंखौ सुस्राबाय मबाइलाव जोंनाव मिउजिकआनो मोनसेबो गैला नामा बायसा अखा हानायाव मेथाइ लाबोबा मोजां मोनो आं सान्दों पेटलाया सिंगला लाना फैदों प्लास्टिक गोसोमाव नङाबा सेन्देलसो बे साराया मोनामजोब्बाय दे माबार सु माबार सुनो हायो एसे लेथ्रा बानायबाय नालाय बोथोरा गोबांबाय आरो बोथोर लेथ्रा जाखासिगोन सुवा मैया साराननायानोलै जोंहा हाइथ'आ दिनथिया मोजाङै फुनो नोंथां दिनथिया मोजाङै फुनो होनदों मुलि जायो नालाय दाखालि 2 माहनि अबस्थाखौ आं दा फट' होगोन र' लाजाखायामोन सोरबा नुबा गाबनो हाखायोमोन आंबा गेजेर सिङाव टेनसन जाबाय थायो बोरैबा मसलपुराव मेडिकेला लिंहरदो दा मानसिखौसो बोरै खालामख'नो होन लांफा